आबैया दासिमबो एम्फौ फिसिनानै जायो आरोना खस्थ' मस्थ'यैनो आबैया नै जों हादान गामियाव फैदों आरोना मामिमोननि गामियाव ओमफ्राय नै बावरागुरि ना मा होनो जायगाया ने आबै बाथाबारि जायगाया बाथाबारि गामियाव ओमफ्राय नै आबैया दासिमबो एम्फौ फिसिनानै जायो आरोना लोगोफोर नै बिलाइया जाजोब्बाय बिलाइखौ जाजोब्बाय नै मामिनि गामि एकदमबारे हादान हाग्रा बारि थानाय ओमफ्राय नै आबौआ जोंनो हालदै जावना हरनो नागिरदों आरोना नै बाइक सालायबोनाया एकदमबारे हं जायासो मोनबाय आरोना नै आयौ ब्रेक लायासै आयौ थैबाय दे एफा हंखं दन्दर जायगासोलाय थाब फै गोदो जोंनि हाग्रा जायगाना बेयावसो जायोमोन हाबा खेराइ गासिबो बावसोमोन बिदि नोंथांमोनाबो लाइहुलायाव जा बिराद उदै बुंजासे जानो हागोन आरोना ओजों नानिया जाथारबाय आं बुरजा लाबोखाबाय आयौ एफा बुरजा आबौआ जोंना मामिनि बिफा सफैबाय फाइनालि दाउला खासिया मेजेमानो लाजाया नै ओइ गोदोनि लाइहुलाय लायदो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक माय यूट्यूब चैनल दमकं चैनल फिर से पुराना थाबाय जो दिनै भिडियोआनो जाहैबाय दिनै जों मामिमोननि गामियाव थांगोन आरोना बावरागुरि बाथाबारियाव एकदमबारे हादान जायगा आरोना लोगोफोर हाग्राबारिनो नोंथांमोना नायलांदों माबायदि जायगाया स' मामिनि गामियाव थांगोन जोङो एकदमबारे हादानखा आरोना हाग्राबारिखा नायबानो जाबाय बेनो बेंटल बाजार बिराद सोलायबाय गोदोनिफ्राय साबसिन जाबाय बेंटला नैबेलाय पटल बेसेबां दं 400 दिसिया 400 होननाय बेंटलाव गोथाव बरिया रोजाखाबाय माइब्रा जाफैदों जों बेंटलाव माइब्राया नास्ता नै माबा माइब्राजों अमाजों नै लोगोफोर नों जाजाया आं जानो गोथावमोन हंखं थावाथ' उन्दुनोसै साथामजों साब्रैजों हमथालायनानैसो थाबायलाङोमोन दा होनबाय जोङो गोजौआवसो हाग्रा जोबसो जि स्केमाव फैनाय बायदि बेनोथ' दैया साफाथार ओमफ्राय नै बेजों खारोमोन उनावहाय बेजोंनो बानायफिनदों ओमफ्राय दा बेखौ फबजोबनानै बेनोमोन गोथै बारियाव न'सो जाजोब्बाय सिबिं फार्स्ट बाथाबारि फैले आफा न' लुनाया आबौ ए साखोआ न' माबानाया आबौआ जोंना मामिनि बिफा बिदिल' खालामनानै दोनदों न'खौबो बिदिल' बे नांदों ओमफ्राय बे गाहाय हाग्राबारि लखा थैफिलि नै लामाया देन्जारसोखा हादान गामियाव फैबाय नायसानसै फाइनालि मिल गया गाइस सफैबाय फाइनालि आमाइमोननाव रोहोनाव फैदों रोहोनाव आमलि लांबाय गोसोआ नायनायनि दैया मोजां खोनालै आवथिलासो अमायानो रोहोनि थाथावा कहाँ हादान में आ गया हम लोग आमाइ न' फाइनाल सफैबाय आरोना मागोना ओंखायनो एकदमबारे माबा
माबायदि आनि सायालाय थां나네 फैफिनना जोंना आनिया 4,000 원. जों फार्स्ट टाइम नुदों आरो ना आनिखौ 개봉 자든. सायासो 미스티 लाबोबाय हनै मिस्टी माग्राया दिनै नुजोबसिगोन गासिबो मिस्टार ज' बुरलाबखाबाय आइयो फब्रा आं लाबायानो थिग जादों बोरैबा मिलायदों बानायनो नागिरदोंमोन हाथाय लाबाय आङो सिंग्रा लाबाय बुरजा लाबोना लानानै बानाय संदोहा ओइ आनारस नायनो माबायदि गोमोन जाबाय बे गोथांसोदां आनारस आनारस आरो बे फिसाबावसो दाख्लै गिदिर जाबाय ओ नै जोंनि थाखाय थाइसेयाव थाबाय जाजाबाय नायनो जाजाबायलै मोनसे देरबावगौमोन आरो बुस्थुआ एसेबाव हाब गिदिरथारो गिदिर आरो मोनाखै ने गोथां लकेल ओइ आबै फैदों ओइ नाथा गोसा ओंखाम गोसा जागोन मा एफा गोसा गोथांनि लोगोफोर खुमब्रानो ज' गिदिर गिदिर हैबाले एफा गिदिर गिदिर आयु इसेयाव दंबावोसो नै इसेयाव दंबावोसो गिदिर गिदिर गोखै गोखै खालिया ओइ गोदोनि लाइहुलाय लायदों लाइहुलाय दिनैसो फार्स्ट टाइम नुबायलै बा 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 ग्रौ ग्रौ दंनो बिथिंबा बावबाबो जाजायो बरियाखा हाबाब खफ्रि हेबजालायो बियो नै साम'आ हनै साम'आ नायफैद' स्रां स्रां आइयै साम'आ नै दैयाबो स्रां स्रांथार बाब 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 नै बैसिंबा हनै बे साम'जों हनै हैस ओइ बैसिम हनै साम' ओमफ्राय नै दैया भुटाननि दैलै बियो लोगोफोर नै जिरि जिरि बोहैलांदों खोलो खोलो बार बाराखै खोलाहा हनै दै बोहैलांदों बागाव ज' गिदिर खुमब्रा दान्दिजों गोदो नोमाखौसो लिंहरजोबखायोमोन सोब खामानियावनो दाबा फिसाया लाफा नै लाइहुलायनो बे माबा लाइहुलाय जागोन आरोना लाइहुलायाव थालिर बिलाइसो नै लाइहुलायावबो थालिर बिलाइ बायदि एखे ओमफ्राय नै आबैमोना खुमब्रा हागासिनो आरोना फाथै गोदाना साबसिन नङामोन गोखै दा खुमब्राया गोखै दायो जोङो आबैमोननाव एम्फौ फिसिनो नायगोन आरोना लोगोफोर गोदो गोदायनि आबैमोननि एम्फौ फिसिनाय आमिनि गामि आमिनि गामि एकदमबारे हादान हाग्रा बारि थानाय हाग्रा गुदुथार हाग्राबारिखा हाग्राबारिल'खा माथो लामायाबो थैबायलै नै थुरि हानानै फोरानदों न' लुनो मालाय आयौ हाग्राबारिया मोनायाव हालदै बागान हाग्राबारि लामा नै आबैमोनना न'आ उखुमनि न' ने उखुमनि न' थारुन माबादों नै हासिबा नै आबौआ बामलुआ नै आबौआ थारुनाबो फिथा थारुन गिदिर गिदिर
नै आबैया दासिमबो एम्फौ फिसिनानै जायो आरोना खस्थ' मस्थ'यैनो आबैया नै जों हादान गामियाव फैदों आरोना मामिमोननि गामियाव ओमफ्राय नै बावरागुरि ना मा होनो जायगाया ने आबै बाथाबारि जायगाया बाथाबारि गामियाव ओमफ्राय नै आबैया दासिमबो एम्फौ फिसिनानै जायो आरोना लोगोफोर नै बिलाइया जाजोब्बाय बिलाइखौ जाजोब्बाय नै एम्फौआ ओरैबायदि मोजां जायोना नै इन्दि बिलाइखौ आंबो नै रियेलाव फार्स्ट टाइम नुबाय आरोना उन्दैयाव नुदोंमोन बावबाय ओमफ्राय दा नै मोगथावनानै गोजानबाय आरोना माबायदि फिसियो बर'नि फिसाफ्रा माबायदि फिसिनानै जायो खस्थ' मस्थ'यै ने आबै ओमफ्राय नै बाहायबो दंबावो आरोना लोगोफोर एम्फौफ्रा नै सानजाया नै गिनानै फैयासै मा जाखोथाय ओमफ्राय नै आबैमोननाव थारुनबो दं आरोना फिथा थारुन ने आबै बेनि नामा औ नै मालाय आबौ ओमफ्राय मामिजों फिथा थारुन माबागासिनो आरोना बासिगासिनो जोंहाबो लांनो नागिरदों आरोना थाब थाब रुइयोनो ओंखायनो गोथावबो जायोनो ओंखायनो जों लांनो नागिरदों आरोना नै आबैमोनना थुरिनि न'आ दासिमबो दं आरोना गोदो गोदायनि न'आनो दासिमबो दं आरोना आबैमोननाव थुरि न' मालाय गोदोनि थान्दाबो जायो आरोना न'आ थुरिनि न'आ नैबे थिंनि थुरि ना हासिब ना बे सान्दिया ओमफ्राय नै आबै सासे दंबावो आरोना गामि खाथिनि फाथिसिनानि न' आरोना नैबे आबैमोना रमायना रमायना समायना रमायना नोगोद साइजखा नै फुला लोगोफोर एकदमबारे मा फुल होनोथाय आं मिथिया आरोना लोगोफोर आबैमोनना हालदै बागाना न' खाथियावनो दं आरोना ओमफ्राय नै आबौआ जोंनो हालदै जावना हरनो नागिरदों आरोना बाथोन जानो आन्था लांनो नागिरदों आरोना मामिया नै हालदैया दासो होदों नै दाउला खासिया मेजेमानो लाजाया नै जों बे 13,000 माने 1300 बर'आव नै होख्लायगासिनो दाउला खासि होख्लायनोसै बेखौनो लागाव मेजेम आरो मा बे गोदाख्राखौ जोङो फ्लाइटजों लाना फैदों आमेरिकानिफ्राय गोदाया साबा गोदा जायो मिथिगौ लोगोफोर मेजेमथार नै खासिया जाबाय माबायो एकदमबारे आवलिलांजोबो खुमब्राजों लागाव नै होबाय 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 देसि अमा आबैमोनानो एसे लागासिनो नै आमाइनि फिसाजो आरोना बेयो ओमफ्राय हनै आनैया ओंख्रि संगासिनो लोगोफोर नै हाग्राबारि सानजायाव नै मोसौ गिनानै सेस ओमफ्राय नै खिथुनाव सोर सोर दंथाय मिथिला फंबायफोर दं आरोना नै आमाइनि फिसालाफोर आमाइखौथ' मिथिखायोदां लोगोफ्रा आमाइखौ जोंनि ब्लगाव नुबाय थाखायोदां बिदिनो फिसाला आरोना ओमफ्राय नै हाग्राबारि मा लायनो थांनो नागिरखोथाय मिथिला लामा नागिरै थारमाने जों फार्स्ट टाइम फैदों आरोना आमाइमोननाव नै आमाइमोनना गामिया हाग्राबारिथार नै बाइक सालायबोनाया एकदमबारे हं जायासो मोनबाय आरोना नै थैखाबाय हाग्राबारियाव दानिया बे सालायसिगोन एकदमबारे हं नालाय गोलैजानोसो गिबाय आं ओंखायनो आयौ ब्रेक लायासै आयौ थैबाय दे एफा हं जायगायाव बोरै थांखोरा ओइ थाब फै
यहाँ से कौन सा रास्ता जाता है माय गॉड इतना डरावना जगह है दन्दर जायगासोलाय थाबबाय थैबायलै लामाया बाय खिथुनाव सालाय रोङासै ओंखायनो माबाबाय आं गिदां सानसे दाउ फट'शुट लाफैदों नै समायनामोन गैला हाबबाय ओमफ्राय नै फट'शुट सोलिगासिनो आरोना फंबायना ओमफ्राय नै बिनाबो दङ नायग्रायाव एन्ड बिस्रा मा खालामगासिनोथाय हासिब माबागासिनो दां नामाथाय nah laihulayaव फार्स्ट टाइम जानोसै मोनालायबाय आरोना थावाबो दिन्थिनोसै नोंथांमोननो खुमब्राजों दाउ खासि आरोना नै संनाय लाइहुलायाव दिनै फार्स्ट टाइम जानोसै माने लाइहुलायाव मोनजाफेराखै नालाय ओंखायनो ओमफ्राय थोरसियाव जायासै आरोना ओमफ्राय नै ड्राइभारनि थोरसियाव होबाय नै जानोसै दायो लाइहुलायाव लोगोफोर नै जाबाय आरोना गोदो जोंनि हाग्रा जायगाना बेयावसो जायोमोन हाबा खेराइ गासिबो बावसोमोन बिदि बेबायदि लाइहुलायाव गोदोनि दासो थोरसि ओंखारदों सिगांथ' थोरसि गैयामोन ना हाग्रा जायगायाव दाना अनेक थोरसि ओंखारबाय दाना नोंथांमोनाबो लाइहुलायाव जा बिराद उदै बुंजासे जानो हागोन आरोना नांबावगौल' मोनखायो ओंखामखौ लायाव जाबाथाय लोगोफोर बे गुसेबसो आरो बिराद गुवार गुवार दङ बे बजबना नायनो हायो गांसिनो बजबलायनो हायो आरो लाइहुलाया बै गोजानाव थाङोबा थांला नै दा मोनो ओरै थांनांगौ एसे गोजानाव जानला मोनलासो जाबायलै नै मोनसेल' थानांगौ ओंख्रिया मानि थाखाय होनबा मोननै मोनथाम थाबा उदै बुङो गोजानो हाया बे ओंखाम रानग्राफ्रा बैराथि नै गोदोनि हाबानि ओंखाम रानदा गोथाव गोथावथार गोथाव औ हाबा खेराइ गासिबो ओंखाम जागासिनो आरोना आबैमोना दे जाबाय जोंना आबैया दाउ एम्फौ दाउ खासि बयबो दङ दंखाजोबो ओइलाय सुखेमाबाना थांसै आरोना थांनाय बिदाय जाबाय जानो आयु आयु आनैया जा दुखु जाबाय आरोना लोगोफोरा आमाइनि फिसाजो आरोना गुमिया हरदो दे बोरोब्रा गुमियालाय आमाइ बामनो हायाखै जों बानो हायो बामनाया आंहा हुदा गैयालाय आंखौबो गाबा आं बियानोखौ हरनो गारियाव थांबाय थ' सोरखौ मालाबाबो बावा जोंनि फेमिलि